Hello friends, bye Bodo info official YouTube channel scholarship sayo big update labadeng bencapai class 9 10 benefrai HS level benefrai degree level sim plus postgraduate level sim da bencapai ST pre matric ari lekase post matric ni sayo gasibo details ko lana fैदों video ase goलाव जागोन नोंथांमोना नायजोब अब्लानो गासैबो details को मोनगोन बेसेबां रां हाबगोन आरो माब्ला हाबगोन आरो लोगोसे last date माब्ला बिनि सायाव गासैबो कभार खालामगोन दा जोङो फैखाबाय NSP Portal आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा बेयावसो खालामनांगोन नाथाय जों मोनसे आपडेटखौ नायग्रोगोन बेनो जाबाय आसामनि एडुकेशन मिनिस्टार बिथाङा NSP गवा मोनसे आपडेट होग्रोदों जों बेखौ नायग्रोगोन मानोना जों गासिबो डिटेल्सखौ बुजिगोन आरो जे बेयाव एलिजिबल जानोबा जोंहा मा नांगौ गासिबो डिटेल्सखौ दायो नायनोसै जाय नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदों साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट एबा गुबुन सरकारि लोन स्किमनि सायाव आपडेट मोननो हागोन दा बेयाव मोनसे आपडेट होग्रोदों बेनो जाबाय ST स्टुडेन्ट्सनि थाखाय क्लास 9 10 प्लस नोंथांमोननि डिग्री लेभेलाव एबा HS लेभेलाव स' बे स्कलारशिप एप्लाइ खालामबा नोंथांमोननि आरजिनाय एनुवेलि इनकामा माने फेमिलियाव न'खराव 2,50,000सिम बेयाव एलिजिबल जागोन स' बेखायनो इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन अके बेनि लास्ट डेटआ 31 आगष्टसिम थागोन एन्ड मोनसे जाबाय अक्ट'बरसिम थागोन 31 जेराव डिग्री लेभेला एबा HS लेभेला क्लास 9 10 लेभेला 31 आगष्टसिम स' बेखौ दोननानै जों दानिया थांसै पर्टेलाव NSP आव आरो बेयाव थांनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बेयाव A to Z नायनो हागोन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव दा बिदिब्ला जोङो PDF फाइलखौ नायनोसै स' बिदिब्ला जोङो पर्टेलाव फैफिनबाय बेनिफ्राय स्टेटखौ जों सेलेक्ट खालामदो जों बेयाव आसामखौ होनांगोन दा आं बेयाव आसामखौ होबाय देन सार्चआव थुबाय स' सार्चआव थुनाय लोगो लोगो पेजआ बेबायदि जागोन नोंथांमोना जेरावनोखि ST दङ बेखौ नायनांगोन खायसे ST थायो खायसे OBC थागोन खायसे SC थागोन स' बेयाव जोङो सेलेक्ट खालामनांगोन आरो दा फार्स्टआव मोनदों जोंहा प्रि मेट्रिक आरो लोगोसे जोंहा पोस्ट मेट्रिक दङ जों बेखौ नायनांगोन दा जोङो क्लास 9 10 लेभेलखौ जों नायग्रोनोसै बेनो जाबाय ST स्टुडेन्ट्स अफिसियेल नटिस जों बेयाव डाउनलड खालामबाय आरो अफिसियेल नटिस डाउनलड खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना गासैबो एलिजिबिलिटि क्राइटेरियाखौ मोननो हागोन दा बे स्कलारशिप क्लास 9 10 लेभेला गासै 10 मान्थ्स नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोनगोन आरो स' बेखौ मोननोबा माखासे क्राइटेरिया दङ जेरावनोखि जायफ्रानोखि क्लास 9 10 लेभेलाव फरायगासिनो दङ नोंथांमोननि थाखाय बेखौ स्कपखौ होदों बेनो जाबाय सेन्ट्रेलि स्पन्सार स्किम जेराव नोंथांमोना स्टेटनिफ्राय आरो सेन्ट्रेलनिफ्राय माने राङारि अनसुंथाइ मोननो हागोन आरो स' बेखायनो ST जाथारनांगोन बेखायनो फोरमान बिलाइ STनि सार्टिफिकेटआ थाथारनांगोन अफलाइन जा एबा अनलाइन जा बे नांथारगोन स' बेनिफ्राय फेमिलि इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन 2,50,000सिम जायनोखि खामायो बेयाव मोनगोन प्लास नाम्बार 4 आव आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन जुदि लिंक गैयाबा फैसा हाबनाय नङा स' खायसे पेन्डिं जायोना बेनो खायसे लिंक थाया नालाय बेखायनो नोंथांमोना रांखौ मोना आरो स' नोंथांमोना थाथारनांगोन अके बेनिफ्राय बे स्टुडेन्टआ बेलेग स्कलारशिप जानो मोननाय नङा होनना बुंदों जुदि बेबायदि दङबा मोननाय नङा एकदम फ्रेश जानांगोन होमबासो बे स्कलारशिपखौहाय मोननो हायो आरो स' बेयाव खायसे कनफिउज जायो दा फैसाखौ बेसेबां मोनगोन नोंथांमोना बेयाव नायबानो जाबाय स' बेहाय मोननै टाइपनि रानदों गासै 10 मान्थ्स नोंथांमोना मोनगोन बेनो जाबाय डे स्कलार बेनिफ्राय हस्टेलार खोथाया जाहैबाय खायसे न'निफ्राय थाङोना खायसेया हस्टेलाव थायो स' बेखौ बाहागो रानदों बेखौ नायबानो जाबाय टेबोल एक्सट्राक्टर दंखायो दा मान्थलि नोंथांमोना 225 मोनगोन बेनो जाबाय मान्थलि न'निफ्राय थांग्राफ्रा आरो लोगोसे एनुवेलि 2,250 प्लास लेखानि थाखाय 750 दङ आरो लोगोसे जायफ्रा हस्टेल 525 मान्थलि बेनिफ्राय एनुवेलि 5,250 दङ प्लास लेखा बायनो थाखाय 1,000 स' बेबादि सिस्टेमाव राननाय जादों देन बेनिफ्राय फिजिकेल डिसेबिलिटि पार्सनफ्रा बेवहाय बांसिन मोनगोन बेनो जाबाय एनुवेलि 9,600 बे स्कलारशिपआव मोननो हायो दानिया बे स्किमावथ' एप्लाइ जागासिनो दङ बेनिफ्राय इम्पर्टेन्ट डकुमेन्ट्सआ जाबाय फार्स्टआवनो आधार कार्ड नांथारगोन अके स' बेनिफ्राय डोमिसाइल नांथारगोन नोंथांमोननि सार्टिफिकेट डोमिसाइला ST सार्टिफिकेट नांथारगोन मानोना STनि नालाय बेनिफ्राय फेमिलि इनकाम सार्टिफिकेट नांथारगोन अके स' बेखौ नांथारगोन होमबासो नोंथांमोना एलिजिबल जागोन स' दानिया रेजिस्टार प्रसेस दा बिनि एप्लाइ सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 31 आगष्टसिम थागोन फ्रेश जा रिनिउवेल जा ओमफ्राय कमप्लिसनाव भेरिफिकेसना जागोन 30 सेप्टेम्बराव बेखौहाय स्कुल लेभेल कलेज लेभेल स्टेट लेभेलाव भेरिफाइड खालामगोन एन्ड लास्टआव फैसा हाबनाया 31 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै नोंथांमोना बेबायदि मोनलांबाय थागोन आरो दा बे फैसाखौ सोर हरो नोंथांमोना बेखौ बुजिनांगोन स' बेनो जाबाय सेन्ट्रेलि स्पन्सार स्किम माने आसामनिफ्राय थाबाय स्टेटनिफ्राय बेनिफ्राय सेन्ट्रेलनिफ्राय थाबाय आरो दा गुबुन स्टेटआव 75% बेनिफ्राय गुबुना 25% मोनो बे जाबाय स्टेट लायै स्टेटसो नाथाय जोंनि नर्थ इस्टआव ओरैबायदि खालामो जे सेन्ट्रेला 90% बेवहाय स्पन्सार खालामो ओमफ्राय स्टेटआ 10% खालामो माने 90:10 बेयाव स्पन्सार खालामो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे स्किमाव अके बे जाबाय NSPनि सायाव स्कलारशिप स' बेनिफ्राय जोङो दायो नायनोसै डिग्री लेभेलाव दा डिग्री लेभेलाव एप्लाइ खालामबा पोस्ट मेट्रिकआव बेसेबां मोनो जों बेखौ नायनोसै
स' दायो जों नायबाय डिग्री लेभेलाव एबा एचएस लेभेलाव आरो लोगोसे पोस्ट ग्रेजुवेट लेभेलाव क्लास 11 निफ्राय आप टू पोस्ट ग्रेजुवेट लेभेलसिम नोंथांमोना बेयावबो सेन्ट्रेला स्पन्सर खालामगोन 90:10 हिसाबै स' बेखायनो बेयाव बेसेबां रां मोनगोन जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन दा सेम नोंथांमोननि इनकाम सार्टिफिकेट नांगोन बेयावबो 2,50,000 गाहायाव स' बेयावबो आधार कार्डजों बेंकजों लिंक जाथारनांगोन खायसे लिंक थाया बेयावनो फैसाया पेन्डिं जादों स्टेटासा नोंथांमोना चेक खालामबा बेबायदि मोनदों जानांगौ अके स' बेखायनो एक्टिभ थानायखौ नोंथांमोना बेयावबो होनांगोन दा जोंनि डकुमेन्ट्सआ बेनो नोंथांमोना सिगाङाव जि मोनदोंमोन आधार कार्ड बेनिफ्राय बेंकजों लिंक थानाय बेनिफ्राय इनकाम सार्टिफिकेट बेनिफ्राय डमिसाइल नांथारगोन बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबा स' बेयाव बेसेबां रां मोनगोन बेसेबां माब्लानिफ्राय एप्लाइ जादों होनोबा दायो सोलिगासिनो दङ लास्ट डेटआ 31 अक्ट'बरसिम सोलिगोन दा बेनो जाबाय कर्सआ ओरैबायदि दङ ग्रुप 1, 2, 3, 4 मोनब्रै बाहागो राननाय जादों दा जोङो फार्स्टआव मोनदों डिग्री लेभेलाव बेनिफ्राय प्रोफेसनेल कर्सआव थाबाय बेनिफ्राय भकेसनेलाव थाबाय बेनिफ्राय एचएस लेभेलाव थाबाय दा जोङो ग्रुप 1 आव नायोब्ला डिग्री लेभेलाव नोंथांमोना मान्थलि बेयावबो हस्टेलार बेनिफ्राय डे स्कलार दङ खोथाया जाहैबाय न'निफ्राय थांनाय बेनिफ्राय हस्टेल थानाय स' बेखौ नोंथांमोना एमाउन्टखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय 2,000 मोनदों जायनाखि हस्टेल थायो आरो खायसेया 5,500 मोनदों जायफ्रा न'निफ्राय थाङो आरो स' मान्थलि बेनिफ्राय एनुवेलि बेयाव होनाय दं बेखौ स्क्रिनशट खालामनानै लानो हागोन स' बेनिफ्राय जायनाखि नन प्रोफेसनेल कर्सआव गोग्लैयो नोंथांमोना बेबादि मोनगोन बेखौबो स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय 8,200 दङ बेनिफ्राय 5,300 बेबादि कन्डिसन दङ आरो जायफ्रा भकेसनेल एबा आईटीआई कर्स लानाय दङ बा गुबुन डिप्ल'मा दङ बेयाव मोनगोन बेयावबो दङ देन फैबाय नोंथांमोननि एचएस लेभेलाव स' एचएस लेभेलाव नोंथांमोननि बेनो जाबाय क्लास 11, 12 आवहाय बेसेबां मोनो होनोबा स' बेखौबो नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय दा बे पिडिएफ फाइलनि लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव चेक खालाम दा बेयावबो एप्लाइ खालामबा नोंथांमोना खालामनो हासिगोन सोलिगासिनो दङ नोंथांमोना NSP पर्टेलाव रेजिस्टार खालामनांगोन प्लास फाइनाल साबमिट खालामनांगोन डकुमेन्ट्सआ नांथारगोन गासैबो नोंथांमोना स्केन कपि खालामनानै आपल'ड खालामनांगोन स' बिनि क्राइटेरिया होनोबा नोंथांमोना मिथिखाबाय जे फार्स्टआवनो जोङो आधार कार्डआ कम्पालसरि बेनिफ्राय स्टेट डमिसाइल नांथारगोन बेनिफ्राय नोंथांमोननि इनकाम सार्टिफिकेट फरायनाय सार्टिफिकेट गासैबो नांजोबगोन बेनिफ्राय लास्ट क्वालिफाइड डिटेल्सआ पार्सेन्टआ बेखौबो नांगोन ST सार्टिफिकेटआ बेखौ नांथारगोन दा बे कास्टआ खायसेना अफलाइन थागोन खायसेना अनलाइन थागोन मोन्नैबो सोलिगोन जेबो नङा दा बयनावबो अनलाइन जाथ'वाखै बेनिफ्राय नोंथांमोना NSP पर्टेलाव खालामबानो जाबाय दा लोगोफोर बेनोमोन नोंथांमोननि स्कलारशिपनि डिटेल्सआ स' दायो जोङो रेजिस्टार डेटखौ नायोबा बिनि रेजिस्टारा जागासिनो दङ लास्ट डेटआ 30 सेप्टेम्बरसिम थागोन बेनिफ्राय नोंथांमोना मोनबाय जे खायसे 30 बेनिफ्राय 30 अक्ट'बरबो दङ बेखौ नायबानो जाबाय अके स' बे फ्रेश आरो रिनिउवेलनि खोथा दङ आरो बेखौहाय बुंदों इनकमप्लिसन भेरिफिकेसना जाहैबाय 15 नभेम्बराव थागोन आरो रां सोनायनि माखासे कन्डिसना जागोन 31 डिसेम्बरनिफ्राय जागायगोन दा बेबादि सिस्टेमाव नोंथांमोना मोनलांबाय थागोन स्कलारशिपनि सायाव दा बेनोमोन जाय नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि सरकारि लन स्किमनि सायाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन